खुलुमबाय बे समावहाय जों दंफैयो बे उदालगुरि जिल्लानिनो सिङाव थानाय बे खरखाबारि बे गामियावहाय बे खरखाबारि गामिया अरां बियाब बाथौ गौथुमनि सिङावहाय गोग्लैयो। दिनै बिथांमोननि गामियावहाय मोनसे मोजां हाबाफारि लादों। बे हाबाफारिया मा जों बेखौ मोनथिनो थाखाय सिगांग्रोयै जोङो बे खरखाबारि गामिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो लोगो हमदों। सिगांग्रो नोंथांनि सिनायथिखौ एसे होग्रोदो। खुलुमबाय, आंनि मुङा रुपलाल दैमारि। आं बे खरखाबारि गामिनि बाथौ आफादनि बोसोनगिरि। खरखाबारि गामिनि सिगांनि आरो दासिम मा जाबोखो बा मा दङमोन सिगाङाव बेखौ एसे बुंथिनो लाग्रोनाय जाबाय। जोंहा गिबियावहा जोंनि गामिया बेबादि बिबार बाथौजों खुलुमनाय बा आफा बोराइ बाथौखौ गाबज्रिनाय हुदाया जोबोद गाज्रिमोन। जेनेबा दाउ अमा सिथारनानै बोलि होनानै खास्रि बिस्रि मुगैथावहै जोङो इसोरखौ सिबिबोदोंमोन। दा जों बेखौ नागारनानै 1997 मायथाइनि 15 जानुवारियाव जोङो 25 जानुवारियाव जोङो नैबेखौ आजावनाय जादों। दा जोङो बे 25 बोसोर जानायनि उनाव जोङो नैबे रुफाथि मायथाइखौ जोङो बे दिनैनि बे नुनाय महराव जोङो खुंफुंनो हादों। दा जोंहा बे रुफाथि मायथाइ खुंफुंनायाव जोङो मोनसे बिसम्बि रनसायदों बा बिसम्बि मोनसे लिरबिदां दिहुनदों खुरखा मुंनि। दा बे खुरखा बिसम्बियाव गासैबो जोंनि गामिनि जारिमिनखौ जों लिरखांना होनाय जादों। दा जोंनि गामिया खरखाबारि गामि माब्रै जाखो बेखौ एसे सुंद'है जों बिजिरना होदों। दा जोंनि गामिया गोदोआवहा बे लामाफोरा बेबायदि नङामोन आरो गामियाबो बेबायदि नङामोन। जोबोद गाज्रि थासारियावमोन, माने खुरखाव खुरसि जानाय दैजों माने खुरखा जानायमोन। लामाफोराबो खुरखा खुरखिमोन। दा बिनिखाय हयथ' सिगांनि आबौ आबैमोना बे गामिखौ बे खुरखाव खुरसि जायगा थानायखाय बा लामाफोरा खुरखा खुरसिखाय माने खुरखानिफ्राय खरखाबारि जादों होननानै जोङो मिथिनाय जादों आरो बेनिखायनो जोङो खुरखा होननानै बिसम्बिनि मुंखौ दोननाय जादों। बे समावहाय जोङो मोनथिनानै मोनबाय दिनै बिथांमोननि गामियावहाय रुफाथि मायथाइ बेखौहाय गाजा गोमजायै बिथांमोना खुंफुंगासिनो दङ आरो बिनि सोमोन्दै बिथांमोना जोंनो फोरमायबाय। बेयावहाय बिसम्बि मोनसे बिथांमोना दिहुनदों। बे बिसम्बियावनो बे गामिनि जारिमिननि सोमोन्दै बिथांमोना रोखायै लिरनानै दङ होननानै जोंनि गेजेराव फोरमायजायो। आरो जों बिथिं आवगायबावनि बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना धोरोमनि सोमोन्दै बे थांना थानायनि सोमोन्दै बिथांमोना मा मा सावरायखो जोंनो एसे मोनथिगोन। सिगांग्रो सिनायथिखौ होग्रोदो नोंथांनिफ्राय। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि रमान बसुमतारी। आंनि बे सिलभार जुबुलि खुंथाइ आफादनिनो बानजाय आफादनि लेङाइ आफादगिरि। खुलुमबाय। बे हाबाफारियाव नोंथांमोना मा मा सावरायखो एसे फोरमायगोन नामा? दिनै जोङो थांनाय 5, 6 आरो 7 जानुवारि फेब्रुवारि 2022 मायथाइनिफ्राय जोङो खरखाबारि रुफाथि मायथाइ फोरबो खुंथायखौ जोङो जागायदोंमोन आरो फैयै फैयै दिनै 3थि सान। जोंहा 2थि सानाव दङमोन हाबाफारि बादियै थानसालि फोथारनाय आरो थानसालि फोथारजों लोगोसे जोंहा धोरोमनि बाथौ धोरोमनि जिथु जाथा बेखौ जों बिरनाय जाबाय। लोगोसे जोंहा गोथैसि बावनाय बेबो जानानै थांबाय। बेनिफ्राय बेलासे समाव जोंहा हाबाफारि बादि दङमोन दुलुर बादायनाय गेलेनाय रुफाथि मायथाइ फोरबोनि मुङै, बेबो जानानै थांबाय। बेनि उनाव जोंहा नैथि सानाव जोङो रुफाथि मायथाइ फोरबो खुंथायनि 25 गां जाथा बिरहोनाय बेखौ जोंहा जानानै थांबाय आरो बेखौ जोंहा सेथि बिरहोगिरि हिसाबै जागायदोंमोन जोंनि उदालगुरि बाथौ गौथुम आफादनिनो गाहाय फोसावगिरि मानगोनां सम्बर बसुमतारी बिथाङा। बेनि उनाव जोंहा गाहाय दरखं आरो सायनासालि बेखेवनाय बेखौ जोङो मुं होदोंमोन रुंसारि कलम बसुमतारी मुङै, बेबो जानानै थांबाय। बेनि उनाव जोंहा जौसां बेखेवनाय, बे जौसां बेखेवनाया जोंनिनो गामिनिनो सासे जोबोद
जोंनि बाथौ धोरोमजों लोब्बा थानाय आरो गामिनि बैसोआव देरसिनमोन बिथाङा जोबोद जोंनि बाथौ धोरोमनि हाबाफारिफोराव लोब्बा होयोमोन बिथाङा बावैसो मास मोननै मोनथामसोनि उनाव रुंसारि जानानै थांबाय बेखायनो जोङो बिथां रुंसारि बिरेन दैमारि बिथांनि मुङाव जों जौसांखौ बेखेवनाय जाबाय आरो जोंहा मोनसे दङ जामुंसालि बे बिथां रुंसारि बुदला बसुमतारी बे जामुंसालिखौबो नैथि सानाव जों बेखेवनाय जाबाय बेनिफ्राय बेखेवखांनायनि उनाव जोंहा हाबाफारि दङमोन बेलासिनि समाव गोसो खौसेथि सावरायनाय बे गोसो खौसेथि सावरायनायाव बेखेवगिरि महरै जोंहा रौता बियाबनि बाथौ गौथुम आफादनि आफादगिरि धनु बसुमतारी बिथांखौ जों लेंहरनाय जादोंमोन बिथाङा लेंहरनाय लेखा फैदोंमोन आरो बेयाव जोंहा सावरायनाय जादों बाथौ लानायनि उनाव दिनैसिम 25 बोसोरनिसिम जोंनि गामिनि जि माइनाव सिख्ला बिथांमोना जिखि जाया जोंनि अल आसामनि जेराव सेरखाय फेखाय हाबा जानानै थांदोंमोन बिथांमोनखौ दिनैनि बे रुफाथि मायथाइ फोरबोनि समाव नैबे जोंहा गोसो खौसेथि सावरायनायाव गासिखौबो जोङो लेंहरजोबनानै बिथांमोनखौ गांसे फालिमानजों लोगोसे आरो खुरखा बिसुम्बि गांसे होनानै जोङो गासिखौबो मान बावदोंमोन आरो बिथांमोननिफ्राय जोङो फंनैसो जाय गामियाव बिथांमोना हाबा जानानै थांबाय बिथांमोना बै जायगायाव बोरै धोरोम सिबिनायनि खान्थि दं बेफोरखौ एसे बुंफुरलु लादोंमोन बेबायदि सावरायनायनि जोंहा गेजेरजों जों बेखौ बारहोयो आरो बारहोनायनि उनाव जोंहा मोनाबिलि समाव मैया हारिमु बादायनाय दंमोन बे बादायनायाव जोंहा मिनिमाम 10 सा बा 12 सासो बादायारिफोर जोंनि आखायाव बादायफैदोंमोन जोबोद मोजां जादों आरो बेनिफ्राय दिनै फैयै फैयै जोंहा जोबथा थामथि रुफाथि मायथाइ खुंथाय फालिथायनि थामथि सान बेयाव जोंहा फुंबिलि समाव जोंहा बिफां गायनाय दंमोन बे बिफां गायनायखौ जोंहा जागायजेनदोंमोन जोंनि अरां बियाब बाथौ गौथुम आफादनि आफादगिरि मानगोनां मुस्रि अबिन्द्र कुमार मुसाहारि बिथांखौ जों गायजेनहोदोंमोन आरो बिनि उनाव जोंहा दिनैनि जिथु सोलिगासिनो दङ बेयाव जोंहा फुंबिलि आर'ज हिसाबै जोंनिनो अरां बियाब बाथौ गौथुमनिनो सिङाव थानाय आवनाजुलि बुरि गामिनि आर'ज हान्जा बिथांमोना फुंबिलि आर'जखौ जागायबाय आरो दायो जोंनि बिनि उनाव हाबाफारि सोलिगासिनो दङ जोंहा अरां बाथौ गौथुम आफादनिनो दौरिफोरनि सावरायमेल बे सोलिगासिनो दङ बिनि उनाव आरो जोंहा हाबाफारि दंबावो बेलासे 1 बाजिनिफ्रायनो जों गेवलां मेलखौ जोङो जागायगोन आरो बे गेवलां मेलनि बेखेवगिरि हिसाबै जों बिटिसिनि मावफुं सोद्रोमा EM सार मानगोनां डक्टर निलुत स्वर्गियारि बिथाङा हाबाफारि बायदि होखानाय दङ बिथांखौ जोङो फैगोन होननानै आसा खालामदों आरो बेनिफ्राय दिनैनि जिथु गेवलां मेलनि सावरायमेल गाहाय आलासि हिसाबै उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुम आफादनि आफादगिरि मानगोनां मुस्रि कान्दुराम बर' बिथांखौ जोङो होखानाय दङ आरो कनसेन्ट लाखानाय दङ बिथाङाबो फैगोन नैबे गुथाय बे जोंनि रुफाथि मायथाइनि जिथु हाबाफारि बेबादि जों थि खालामनानै दोननाय जादों आरो जोङो बाथौ लानाया दिनैसिम 25 बोसोर जाबाय दा बे 25 बोसोरसिम जोंनि खरखाबारि गामिनि बाथौ सिबियारिफ्रा बेसांखिनि बेबहार बाथियाव सोलायखो गाननाय जोमनायाव सोलायखो जानाय लोंनाय न'खर बाथि बेसेबां सोलायखो दिनै जों नुनो मोनबाय धोरोम सोलायनायनि खान्थियाव बेसेबां सोलायखो जों बेखौ नुनो मोनबाय आरो दिनै जोङो खरखाबारि बाथौ थानसालि बेखौ जोङो नाजायै 25 बोसोरनि सिमहालागै जोङो एसेबां जौगाहोनो हाबाय जों बे प्रतिथ' गामिनि बाथौआरिफोरनि नाजानायनि गेजेरजों जाफुंसारनो हादों होननानै जोङो दिनै बुंथिनो हायो आरो जेब्ला जोङो बाथौ लाजेनदोंमोन 1997 मायथाइनि 25 जानुवारिनि सुनिबार सानाव अब्ला बै समाव जोंनि नैबे थानसालिया बेबायदि महरनि नङामोन जोङो गोदो गोदाय आबौ आबैमोना मोनसे गहाय घर मोदाय सिबिग्रा बादि बेबायदि मोनसे न' दंमोन बेखौ जों जेब्लासिम बाथौ लायो बेखौ सिमफायनानै जोंनि प्रतिथ' गामिनि न'खरफ्रोमबो जाय जेरै हायो सोरबा हा इसे हा खोनायाव हवाय होबाय सोरबा इटा लाबाय सोरबा रड सोरबा सिमेन्ट होबाय बेबायदि रां अनसुंथाइनि गेजेरजों दिनैसिम नाजायै दिनैसिम जेरैबायदि जों लुफुंनानै लानो हादों बिसिम माने गुथाय गामिनि न'खरफोरनिफ्रायबो जोङो हवाय हजगखौ मोन्दों होननानै जोङो दिनै बुंनो हायो जोबनायाव आं बेखौनो मोनथिनो लुबैबाय दिनैनि जे हाबाफारि दाख्लैनिफ्रायनो नोंथांमोना सोलिबोगासिनो दङ बे हाबाफारिया नोंथांमोननि साननाय बायदि जाफुंदोंना जाफुङाखै बेखौ बुंगोन नामा बेखौनो आं बुंगोन जे जोंनि जि साननाय बियो 90% जाफुंबाय नाथाय दुखुनि बाथ्रा नैबे नैथि सानाव प्राकृतिक जिथु मिथिंगानि
जितु सोलायनायजों बेयाव जिखिनि जोङो डेक'रेसन माने साजायदोंमोन आरो जिखिनि जों सानदोंमोन बेखौ जों मावजोबनो हायाखिसै मानो होनब्ला बारहुंखा आरो अखानि फैनायाव जोंनि जितु किसुमान पेन्डेलफोरा जिजोबदों आरो जोंनि जि डेक'रेसन बे कालार सालारफोरा गासिबो बुस्र'जोबदों बेयावहाय जोंनि जिखिनि सानदोंमोन जोङो बेखिनिया एसे माने थाबावबाय खिन्थु जों 90% साक्सेस खालामनो हादों बेखौ जों बुंनो हायो। साबायखर थाबाय जों बिथिङाव आवगायबावनि जोंहा बेवहाय नुनो मोन्दों बे हाबाफारियाव माइनाव बिथांमोनाबो फुंनिफ्रायनो जों नुनायावहाय गोबां नांथाबनानै दङ जोङो मिन्थिगोन बे हाबाफारिनि खुंनायनि सोमोन्दै बिथांमोना मा फोरमायनो सानो जोङो बे समावहाय मोन्थिगोन दिनैनि हाबाफारि बेखौहाय माबोरैहाय एसेबां गाजा गोमजायै खुंफुंखो बेयावहाय मा बुङो माइनाव बिथांमोना जों बिथिङाव आवगायदिनि सिनायथिखौ एसे होग्रोदों। आं खुलुमबाय खरखाबारि माइनाव आफानिफ्राय बुंदों आंनि मुङा मिस तरुलता बसुमतारी दायो जों मोजाङैनो सोलिलांगोन आरो मोजाङै जाफुंलांगोन होननानै आसा फारिनाय थादों दिनै गेवलां मेलखौबो गोजोननाय दङ जों हाजासे हेफाजाब होदों लाइमोन आरो गुबै आफाद माइनाव गासिबो साखाफारा जानानै जानजि खाफ्रादों आरो जों गासैबो मोजाङैनो जालांथों खामानिया होननानै जों 5 अक्ट'निफ्रायनो जों माने साखोन सिखोन खालामखादों आरो गासैबो 2 अक्ट' थांबाय दिनै 7 अक्ट' गासिबो माने मोजाङै जालांथों खामानिया होननानै जों साखाफारायै माने गासिबो जानजि खाफ्रादों आरो लाइमोननिफ्राय गुबै आफादनिफ्राय माइनाव आफादनिफ्राय सान बोसोरनि उनाव लादों आंहा हाबाया जादों 1995 मायथाइयाव जादों आंनि हाबाया बेनिफ्राय बे 95 मायथाइयाव हाबा जादों बेनिफ्राय बिनि बोसोरनि उनाव बे बाथौ सानखौ गायसनदों आरो जोंनि खरखाबारियाव नेहाथारि माइनाव आफादनि जों माइनावनि फेरे गोबां सहाय सहयोग खालामबाय थाखा फैसायावबो आरो बायदिसिना साफा सुफा खालामबाय हानायखिनिखौ खुलुमबाय सिनायथिखौ एसे होग्रोदों। आंनि मुङा मुस्रि बाबुराम दैमारि आं बे जेरै सिलभार रुफाथि मायथाइ खुंथाइ आफादनि आङो दालाइ आफादनि आफादगिरि बे आफादगिरि हिसाबै जोङो जेनेबा जों मेसेजखौ होनो थाङोदि जोंफोरबायदि गुबुन गामियाबो बेबायदि मोजाङै खुंफुंनो हाथों बेखौ आङो बुंनो सानदों आरो लोगोसे जों बाथौ धोरोमा मुलुगाव गासै बर' हारियानो बा बर' गामियानो लानो हाथों बेखौ आं बुंनो सानो मानो होनोब्ला बर'फोरानो बे जोंनि गुबै धोरोम आरो जोंनि बे धोरोमाव गासै जोंनि बर'नि सिनस्रिया हाबना दङ गाननाय जोमनाय आरो हारिमु मोसानाय मुसुरनाय गासैबो हाबना दङ बेनिखायनो आं बेखौ बुंनो सानो आरो लोगोसे बे बर' हारिया बे बाथौ धोरोमखौ लानानै हमना ला जोंनि गामिया 25 बोसोरनि सिगाङाव बहुद गाज्रि हालोदाव दंमोन जानाय लोंनायफोराबो मोजां नङामोन मावनाय दांनायफोराबो दा बे बाथौ धोरोमखौ लानानै मानो होनोबा जोङो 25 बोसोराव बहुद आवगायबाय आरोबाव प्राय 80% आवगायबाय आरो आवगायबावनांगोन जोङो नाजानांगोन आरो बेनिखायनो आं सानो गासै बर' हारियानो बे बाथौ धोरोमखौ लाबाला देरहानाय बा गोजौ थाखोथिं थांनो हागोन बा खौसेथिबो जागोन आरो एसे फरायनायफोरावबो माहाय आवगायनो हागोन होननानै आं सानो आरो आं बेखिनिखौनो मेसेज होबाय आरो गोजोन्थों साबायखर थाबाय।